खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। जोंहा अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइआ फैबाय थानाय सेप्तेम्बरनि 15 थारिखनिफ्राय जानो थांगासिनो दं। बारा गोबाव सम गैला, सप्तासेल'सो जोंहा समा दंसै। दा बेनिखायनो आं नोंथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोनांथार बाथ्राखौ खोन्थाहरग्रोनो सानग्रोखाबाय दे। जेरै नोंथांमोना बबे जायगायाव थांनानै अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामहैनांगोन आरो बेजों लोगोसेनो मा डकुमेन्ट्सखौ होनानै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन। आरो जुदि नोंथांमोना जेनेबा दायो मिथिया, जेनेबा नोंथाङा मा डकुमेन्ट्सखौ होनो नांगौ, बबेयाव थांनानै एप्लाइ खालामहैनांगौ, बेखौ नोंथांमोना मिथियाबाबो जेबो नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया। नोंथांमोना डाइरेक्ट सोंहरनानै एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम फुरा डिटेल्सै खोन्थाहरगोन। भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायना लाखाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना जेब्ला 15 सेप्तेम्बराव जायो अब्ला नोंथांमोना अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनानै लानो हायो। आं नोंथांमोननिसिम गिबियावनो गासैनिसिमबो गुरै खावलायहरनाय थाग्रोबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो, बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय दे। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दायो, आं दाख्लैनोबो नोंथांमोननि थाखाय भिडिअखौ लाबोगादोंमोन। जोंहा अरुणोदय स्किमनि थाखाय फैबाय थानाय 15 सेप्तेम्बरनिफ्राय गोदान एप्लाइआ जानो थांगासिनो दङ। गासै 12 लाख गोदान बेनिफिसियारिफोरखौ लानाय जागोन बे गोदान एप्लाइआव। दा बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिबाय। दा जोंहा मेन खोथायानो जाहैबाय बे अरुणोदय स्किमनि थाखाय जोङो बबेयाव थांनानै एप्लाइ खालामनांगौ आरो बिनिफ्राय जेनेबा नोंथाङा जेबो मिथियाबाय बे अरुणोदय स्किमनि बागै, जेनेबा बहा थांनानै एप्लाइ खालामनांगौ, मा डकुमेन्ट्स नांगौ, बेफोरखौ नोंथांमोना मोजाङै मिथिनोबा नोंथांमोना जेबो सिन्था खालामनाङा। जेब्ला जोंहा 15 सेप्तेम्बर जागोन, फैबाय थानाय 15 सेप्तेम्बराव नोंथांमोना माखासे ग्रिभेन्स नाम्बार मोननो हागोन। माने ग्रिभेन्स नोंथांमोना फन नाम्बार मोननो हागोन आरो जाय फन नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै आबुङै सोंहरनो हागोन। नोंथाङा जुदि एलिजिबोलब्ला नोंथाङा सोरबायदि एलिजिबोल, आं बेखौथ' नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनानै खोन्थाहरखाबाय। दा बेखौ नोंथांमोना जेनेबा बोरै एप्लाइ खालामनांगौ, मा डकुमेन्ट्स होनानै एप्लाइ खालामनांगौ, बबे जायगायाव थांनानै एप्लाइ खालामनांगौ, बेखौ नोंथांमोना मिथिनो लुबैदोंबाबो नोंथांमोना कल खालामनो हागोन। डाइरेक्ट अफिसियेल बिथांमोनजों नोंथांमोना फन रायज्लायनानै सोंहरनो हागोन दै। दा बेखौ बिथांमोना 15 सेप्तेम्बरावसो नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ होगोन। दा बेनिखायनो नोंथांमोना दायो जेबो सिन्था खालामनाङा। जुदि नोंथाङा एलिजिबोलबा नोंथाङा अरुणोदय स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै मोनखागोनखा आरो। नाथायबा डकुमेन्ट्सफोरखौल' नोंथांमोना मोजाङै होनो नांगोन दै। दा बिनिफ्राय सोर सेलेक्ट खालामो बेबो जोंहा मोनसे गोनां बाथ्रा दै। बे जोंहा बेनिफिसियारिफोरखौ जेनेबा नोंथाङा अरुणोदय स्किमनि जे फैसा मोनथावना मोनथावा बेखौ जोंहा सोर सेलेक्ट खालामोनो, जोंहा नैबे डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटियासो सेलेक्ट खालामनाय जायो दै। दा बिथांमोना जुदि नोंखौ एलिजिबोल साननानै एबा एलिजिबोलबा नोंथांखौ बिनिफ्राय बिथांमोना सायख'योबा अब्लानो नोंथाङा बे अरुणोदय स्किमनि जोहै फैसाखौ मोननो हागोन दै। दा जोंहा लिरनानै होखादों नै अरुणोदय स्किमनि थाखाय जोंहा ग्रिभेन्स रिड्रेसेल मेकानिजम नोंथांमोननि थाखाय माने हेल्पलाइन मबाइल नाम्बार होखागोन आरो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै आबुङै सोंहरनो हागोन। अरुणोदय स्किमनि बागै आबुङै आरो मिथिनो हाबावगोन आरो नोंथांमोना डाइरेक्ट कल खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिबाय जेनेबा एप्लाइ खालामनायाव नोङो फैसा होनो नांगोन ना नाङा आरो बिनिफ्राय बबे जायगायाव थांनानै एप्लाइ खालामनांगौ, मा डकुमेन्ट्स नांगौ, बेखौ बिथांमोनाव आराम सोंहरदो। बिनिफ्राय एप्लाइखौ नोंथाङा गावबा गावनो माने खालामना लाबानो जाबाय आरो। कल खालामनाय लोगो लोगोथ' नोंथांमोना मिथिखाबाय अफिसियेल बिथांमोनजोंनो नोंथाङा रायज्लायहरनाय जाबाय नालाय। दा जेखियानो जाया मानो आङो माने खोन्थाहरखानोसै नोंथांमोना मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौ, जाहाथे नोंथांमोना डकुमेन्ट्सफोरखौ गासिबो रेडि खालामनानै लालायो। दा बिनिफ्राय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ मा होननांगौ, आइडि प्रुफ हिसाबै नोंथांमोना आधार कार्ड, पान कार्ड, डमिसाइल सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना होनो नांगोन। बेखौ बेहाय लिरनानै होदों दै। नाथायबा दा गोदान एप्लाइआव बे डमिसाइल सार्टिफिकेटआ मेन्डेटरि नंगौना नङा बेखौ जोङो फैबाय थानाय 15 सेप्तेम्बरावसो मिथिनो हागोन दै। बिनिफ्राय बेंक एकाउन्टथ' थाखाथारनांगोन, बेंकनि पासबुक नोंथांमोना होनो नांगोन, गावबा गावनो बेंक एकाउन्ट थानांगोन। मालायनिखौ होबाथ' नोंथांमोना मोननाय नङा। बिनिफ्राय मोननै पासपर्ट साइज फट'ग्राफ होनो नांगोन, मबाइल नाम्बार, रेशन कार्डआथ' थाखाथारनांगोन, बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय गासिबो। इनकाम सार्टिफिकेट बेहाय बिदों दै। दा इनकाम सार्टिफिकेटखौ एबाराव बिगोना बिया बेबो एसे साननो गोनां बाथ्रा। जुदि नांगौबा नोंथांमोना बेखौ लाबानो जाबाय सार्कोल अफिसाव थांनानै, एबा नोंथांमोना ब्लकआव थांनानै बख'ना लाबानो जाबाय। जाय जायगानिफ्राय मौजादारनिफ्रायबो जोंहा इनकाम सार्टिफिकेट दिहुनो नालाय। दा बेवहाय थांनानै इनकाम सार्टिफिकेट नोंथांमोना दिहुनबानो जाबाय। दा बेखौथ' गासिबो मिथिबाय, एसेबां माने डकुमेन्ट्स आरो बेहाय बियाखै रेशन कार्डआ नाथायबा कम्पालसरि दै। दा बेनिफ्राय एप्लिकेसन प्रसेस, बबे जायगायाव थांनानै एप्लाइ खालामनांगौ, सिगांनि बायदियानो जायोबा नोंथांमोना बबेयाव थांनानै एप्लाइ खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननिसिम बेहाय खोन्थाहरनो सानदों दै। जोंहा बेहाय गाहायथाराव लिरना होनाय दंखायो नै, नोंथांमोना नायनो हागोन नै। नोंथांमोना बेखौ खाथिनि
urban local body एबा नोंथांमोननि urban local body अफिसाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नङाबा ग्राम पन्चायत अफिसाव थांनानैबो नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्मखौ बे अरुण'दय स्किमनि फर्मखौ नोंथांमोना साबमिट खालामहैनांगोन एबा एप्लाइ खालामनो हागोन होननानै जोंहा सिगाङाव बे लिरनानै होनाय दंमोन दै नाथायबा एबारनिया बबेयाव थांनानै साबमिट खालामहैनांगौ बबेयाव थांनानै एप्लाइ खालामनांगौ बेखौथ' जोङो जेब्ला 15 सेप्टेम्बरा फैगोन अब्ला गभर्नमेन्टआ गावसोरनो बिथांमोना अफिसियेलि बिथांमोना खोन्थाखागोन नालाय दा बेखायनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय जिखियानो जाया मानो जुदि सिगांनि बायदि जायोबा नोंथांमोना खाथिनि urban local body अफिसाव थांनानै नङाबा ग्राम पन्चायत अफिसाव थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन बे अरुण'दय स्किमनि थाखाय दै दा बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ खोन्थाहरनाय जाबाय आरो फर्मखौ बिथांमोना एप्लाइनि फर्मखौ बिथांमोना 15 सेप्टेम्बराव होयोबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनानै खोन्थाहरगोन बोरै फिलआप खालामनांगौ आरो फर्मखौबो नोंथांमोननिसिम आं हरगोन आरो दा बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय दे आं बेखौनो नोंथांमोननिसिम आपडेट हिसाबै बे भिडिअखौ खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर माबाफोर मिथिनो लुबैदोंबा एबा माबाफोर सोंनांगौ दङबा अरुण'दय स्किमनि बागैनो नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन दे आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामलायबानो जाबाय आरो बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गोजोन्थों।